बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। दैयाव दुगैनानै सासे बर' लाइमोननि दुखुनांथावै जिउ खहा। दैयाव गब'नानै बिमा बिफानि सासेल' आंगो फिसाज्लानि जिउ खहा। M.Sc.Ib आव साख्रि मोननाय बर' लाइमोननि दैयाव गब'नानै अबथिरायै जिउ खहा जानाया नखरजों लोगोसे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि गोसोआव दुखुनि थासारि सोमजिहोदों। जाथायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ बिजनी भुकापारा गामिनि किशोर बर' होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लाइमोना गोदान दिल्लीयाव साख्रिनि थाखाय सायख'जाखाबायमोन आरो बिमा बिफानि सासेल' आंगो फिसाज्लामोन। नाथाय दुखुनांथावै साख्रियाव जयेन जानायनि सिगां लाइमोना अबथिरायै दैयाव गब'नानै जिउ खोमानांबाय। जिउ गोमानाय लाइमोन किशोर बर'नि गोथै देहाखौ बे समाव S.D.R.F आरो पुलिसनि मददजों बोखांनो हाबाय। Bodoland.